हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ दिनैनि गोदान भिडिअआ मा नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ थारैनो सन्देहआ बयनावबो थायो नोंनावबो थायो आंनावबो थायो किन्तु बे सन्देहजों सोरखौबा बुङोब्ला हमना ला नों बिसिखौ बुंबाय हमना ला बिसिया नोंखौ बुंबाय बे फिसा सन्देहखौ गिदिर माब्लाबाबो खालामनो नाङा बे फिसा सन्देहनि थाखायनो नखरा सिलिंखारबो जानो हागौ हयथ' साननो हायैयाव गावनि गोजोन संसारा थेर बेथेरबो जानो हागौ गावनो हाखराव गाब्रनोबो हागौ जोबोद दुखुनांथाव थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय गगामुग एबा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग मिंमां हालामनि सिङाव थानाय 1 नं सनापुर गामिनि गोहो मोसाहारिनि बिसि करबि फेगु मोसाहारिया माने बे मिसिं मानसिमोन बे गावनि जोनोम होनाय 3 बोसोर 6 मास जानाय फिसाज्लाखौ गारनानै खारदों मानो खारदों नोंथांमोना आसरित जागोन जास्ट बे मेसेजनि थाखायनो फेसबुकआव मेसेज हरदोंमोन होनदों मा जायगानि एबा मा स्टेटनि मिन्थिया किन्तु गुबुन स्टेटनि जागोन होननानै फिसाया फोरमायदों ओरैनोथ' दा सन्देहआव बै मेसेज गेलेनाय हौवाजों एबा सेंग्राजों खारदोंबो नङा खाराखै माने दै किन्तु सन्देह गैया आरो किन्तु जास्ट बे सन्देहजों माने मानो मेसेज गेलेदों गोसथोलायो नामा मोजां मोनलायो नामा लाइन मारिलायदों नामा बेखौ सन्देहजों एसे एनै बुंदोंमोन जानांगौ आरो फिसायनि फोरमायनाय बायदिब्ला किन्तु बुवाखै ओरैनोथ' गिदिरै नांलायनायबो जायाखै होननानै बुंदों जोबोद दुखुनांथाव सानना नायदो फिसा सन्देहनि थाखायनो दिनै फिसाया बुंबाय बिसिखौ फंनैसो इनिफ्राय बिसिया खारबाय दिनै मा बुंनो जोंनि गेजेराव बेफोरबायदि बारे बारे जाबाय दं आं सिगांनिफ्रायनो बुंबाय दङ बे फिसाज्लाया करबिनि मोसाहारि माने करबि फेगुनि फिसाज्लाया बिमाखौनो गारनो हायाखैमोन बेसोरा नै सावगारियाव नुदों बे सावगारियाव नुनाया बे बिफा गोहोम मोसाहारि आरो बे फिसाज्ला बेनिफ्राय नैबे सावगारियाव नुनाया बिसि बे करबि फेगु मोसाहारि माने मिसिं मानसि मा गोसोदो गारना खारखो मा गोसोदो गावनि गथ'खौ दोननानै गुबुनाव खारदो माने गुबुन हौवादो नङा सोरबाया सानगोन हौवादो खारदों बेयाव हौवाजों खारनायनि सन्देह गैया जास्ट माने गोमाना दं बेखौ खावलायदों किन्तु आं नोंथांमोननो जास्ट एसे गुवारै फोरमायलायनानै सावरायलायनो लुबैदों दा बेनि थाखायनो आं बेफोरबायदि फोरमायदों जोबोद दुखुनांथाव मा गोसोदो मा बेखादो खारखो गारनानै फिसाया गाबै गाबै खावलायदों फैफिन होननानै दा बेफोरबायदि फिसा सन्देहनि थाखायनो बिसियाबो खारनो नाङामोन मानो होनबा सन्देह एसे थाखायो आरो मोनसे खोथा इम्पर्टेन्ट नोंथांमोननि थाखाय फेसबुक खुलियोब्ला सोरनिबा मेसेजआ फैखायो जास्ट बेखौ नाय किन्तु रिप्लाइ दाहो आरो ब्लक खालामखानायानो मोजां दा बेफोरबायदि जानांगौ बे करबि फेगुआबो मेसेज गेलेदोंमोन एबा रिप्लाइ होलायनानै मोजां गाज्रि रायलायदोंमोन दा बेयावनो फिसायाबो सन्देहआव जेनेबा गोसथोलायो खोमा हयथ' मोजां मोनलायो खोमा नाथाय बयबोथ' जेनेबा गावनियाव मोनसे कर्तब्य मा होनो बेखौ गावनि बिसि नालायथ' बुंनो माबा मोनसे राव ओंखारखागोन नङा होमबा जेनेबा गोसोआव दुखु मोनगोन हयथ' दुखु मोनाब्लाबो रागा जोंगोन नङा होमबा बे मोननै दुखु मोननानै बुंनाय आरो रागा जोंनानै बुंनाय दा बे मोननै बयबो बुंखागोन मानो बेफोरबायदि सिनाया माया मानो मेसेज गेलेदों होननानै किन्तु बे मेसेज गेलेनायाव रिप्लाइ होनाङामोन आरो रिप्लाइबो होनाङा सोरनियावबा मेसेज फैदोंब्ला ओरैनोथ' नों आं हौवा मानसिनि प्रफाइल दोननानै हौवा मानसिनि नेम ला कुनु बेफोरबायदि मेसेजबो फैया दै सिख्लाफोराथ' हौवा मानसिनाव जानला माला मेसेज फैया किन्तु हिन्जाव मानसिनि नाम ला हिन्जाव मानसिनि प्रफाइल दोन बिसास खालामाबा नोंथांमोना प्रुफ मोनगोन दै सिख्ला मानसिनि नाम ला ओमफ्राय सिख्ला मानसिनि फट' दोन मेसेजआ फैखागोन आमदानि मेसेज फैगोन हेलौ हाय हर फ्रम इउ आर इउ मेरिड सिन्दुर लानायबाथ' आरो सिन्दुर लानायब्लाबो मेसेज हरगोन हौवा दंना हौवा गैया किन्तु इसोरनो लाइन मारिनो माने जास्ट इसोरनो इन्जय नांगौ आरो बैफोरबायदि गाज्रि सुबुंफोरनो ओरैनोथ' फेसबुकआव माबायदि नुवाखै होनबा गाज्रि भिडिअ होनाय गाज्रि फट' पस्ट होनाय आरो मेसेन्जाराव एकदम फन नाम्बार बिहरनाय
लाइन मारिनाय माबोरै दं माबोरै आं इदि कम्पानियाव खामानि मावो साख्रि मावो हेन टेन आरो दा बेफोरबायदि आं मा बुंबावनो जोबोद दुखुनांथाव बेफोरबायदि फिसा सन्देहनि थाखायनो बिसिया बुंजानानै खारबाय खारदोबो खारदो हयथ' जेनेबा गावनि न'खराव थांना थाहैनांगौमोन बियो जेनेबा बिमा बिफानियाव जेनेबा फिसाया रायबाय दिनै हयथ' इ थांनानै थाहैनानै अखानायै एबा साननैसो थानानै मोजां मिलायलायनानै फैफिनोब्ला मोजांमोन बेखौ आं सानो नांलाय खमलायाथ' बयबो जायोना खिन्थु बे सन्देहनि थाखाय जादोंमोन आरोना ओरैनोथ' बुंबायानो आङो सन्देहजों मानि थाखाय गावनि फिसिखौ एबा फिसायखौ रायो एबा बुङो नङा होमबा दुखुथ' मोनखागोन गावनि गावनि बिसिनाव बेफोरबायदि मेसेज फैब्ला बै हौवाजों मा नांलायनो गावनि बिसिखौनोथ' बुंगोन ना एसे एनै रायगोन मानो बेफोरबायदि रिप्लाय होलायदों मानो बेबायदि जेनेबा SMS गेलेलायदों बयबोथ' बुंखागोन आंबो बुंगोन नोंबो बुंगोन आচ্ছা जियानो जादोला जिमान बाथ्रा बुङो इमाननो ओंखारलाङो खिन्थु नेक्स्टआव बिदि दाजाथों आरो आं बुंबाय गले गले बुंदों आरो खावलायदों वी आर बर' फेमिलिनि जानानै सोरबा फेसबुकआव मेसेज हरोब्ला रिप्लाय होनाङा ब्लक खालामना ला कुनु माबा मोनसे गाज्रि लामाजों थांनो बेखौ साननो नाङा जे बिदों आं मेसेज गेलेनि बिनो नाम्बार हरनि माबा मोनसे मोजां गाज्रि रायलायनि बेखौ दा सान जुलि जाबाय आरो जुलि जानायल' नङा सिख्लायानो जा जुलि जानायानो जा बेफोरबायदि असिनाखिजों मा होनदों फन रायलायनाय आरो मेसेज गेलेनाय बेखौ बन्द' खालामनांगौ नङाबा गावनि बिसिजों एबा फिसायजों बेफोरबायदि नुलायनानै एसे एनै नांलायनायावनो न'खरा सिलिंखार जानो हागौ आरो गारलायनाय बेफोरबायदि सोमजिनो हागौ आङो मा बुंनो आं नोंथांमोनखौ बुंगोन सोरबाया दा गाज्रि मोनलायनोबो हागौ जेनेबा मेसेज गेलेबाय दै हमना ला नों मेसेज गेलेबाय फन नाम्बार हरलायबाय फन कल रायलायबाय गाबोननो वाट्सएप भिडिअ कल रायलायनोसै मोजां गाज्रि रायलायलांसै मोजां गाज्रि फट' भिडिअ हरलायनोसै ओमफ्राय मा जागोन नेक्स्टआव ब्लेकमेल खालामगोन नोंखौ नोङो आंजों हमना ला जेनेबा मोनसे खोथाया जेनेबा बै मानसिया असिनाखिया जेनेबा भिडिअ कल माबाबाय रायलायलायबाय बेनिफ्राय दा मोजां गाज्रि रायलायदों खिन्थु आंनो खोथानोसै दा जेनेबा आं हमना ला फिसायनो आंनो खोथाबाय अब्लाथ' आं बुंखागोन रायखागोन मानो बेफोरबायदि ब्लेकमेला मा नोङो बेनो मोजां गाज्रि भिडिअ फट' हराब्ला हयथ' नों बिनो रां हराब्ला आंनो खोन्थानोसै हौवानो हाजबेन्डनो खोन्थानोसै दा बेफोरबायदि हाजबेन्डनो खोथाया जुदि नों बेफोरबायदि गाज्रि भिडिअ गाज्रि फट' हरो आरो रां सोनानै हरो मानो होनबा बिसोरना बेनो खामानिया सोरजों माबायदि गोमोन जानानै माबायदि ब्लेकमेल खालामनो हागोन बेनो जास्ट बेनिफ्राय जेबो गैया मोजाङै रायलायब्लाबो खिन्थागोन आरो बुंगोन हौवाना आं खिन्थागोन आं नोंखौ इदि रायलाय होननानै आं नोंनि हौवानो खोन्थानोसै फेसबुकआव आपल'ड होनोसै बेफोरबायदि अब्लाथ' नोङो गिगोन ना जेनेबा नङा होमबा दा बेनो ओरैनोथ' बिराद ब्लेकमेल खालामनायनि नोंसोर इउटुबफोराव आरो फेसबुकफोराव सार्च खालामना नाय ओरैनोथ' ब्लेकमेल खालामनाया एकदम जाथारैनि थाखायनो ब्लेकमेल खालामजायो हुसियार जा आं हुसियार बुंदों बि केयारफुल दा नुबाय फिसा सन्देहनि थाखाय माबायदि गावनि माने जोनोम होनाय 3 बोसोर 6 मास जानाय गथ'खौनो गारना खारदों एबा गारना खारनांदों गावसो लाजिनानै खारनाय ना गावनि गोसोनि साननाय बायदि थांनाय जोबोद दुखुनांथाव गिबियावनो जोबनायावबो आं गिबियावनो बुंबोखाबाय आरो जोबनायावबो आं बुंगोन बबेयावबा नुसनबायोब्ला कल खालामनानै खिन्थाहर दिनै भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो आरो बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आं बेफोरबायदिनो सोरनिबा जारिमिनखौ लानानै नोंथांमोननो माबा मोनसे मेसेज मोजां मेसेज
होनो आं नेक्स्टआव आरो फैबावगोन आरो बेफोरबायदिनो मोजां मोजां मेसेज होनो आं हाबाय थाथों नोंथांमोननि सापर्ट नांगौ नोंथांमोननि सापर्टआवसो बेफोरबायदि आरो आंनि बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जालांबायबा निमाहा बिनानै दिनै भिडिअखौ एसेनोसै माने एसेयावनो फोजोबनोसै गोजोन्थों।